guys, nona moनसे खोथा खोन्थानो सानदों आरो ना भिडिअखौ नायबासो खोन्थागोन भिडिअखौ नायाबा खोन्थाया आरो ना स' आंनाव मा जादों नायदो आरो ना नै मा जादों नायदो नै आखायाव मा मिथिया आंबो मा जादों ओरैबायदि गाज्रि जाबाय आरो ना गाइसमोन एसे सिन्था खालामलाय मा जादों सोरबा खोन्थाहरनो रोङो नामा बे मा जादों दुखुनांथाव बाथ्रा आरो ना ओरैबायदि सायोबाय आरो ना मानलु सालु जायो स' गाइस मार जाखो बाजारानो खालि टिबोलबो खालि मानसिबो खालि साउन्ड मास हाबबाय आरो ना दिनैनिफ्राय जानाय माबानायफ्रा खम जाजोबसिगोन एकदम खालि जोंहा सालथेया मानि हिन्जाव लानांसिगौ सानदोंमोन बाजार जायाबा बहा मोनबावनो ना सालथे सालथेनि दुखुखौ आंबो मिथिगौ ओमफ्राय ओरै सानै दं सालथे बिसोरनाथ' आपत्ति गैया थाखा फैसा मेला हिन्जावबो दंखायो दा जोंहाल' लन्दा आरो ना सानैजों आदैजों लन्दा जों दुखुनांथाव बाथ्रा आरो बिनि सायावबो आरो मा जाना होयो नायदो नै बेबो मोनसे दुखुनांथाव मुलिया थांलायबाय बेवबो दा हामगोना हामा बिसास गैया आरो ना माने दुखुनांथाव आरो ना मारै जाबावनो माथो भिडिअफ्रानो होबाबो भिउसफ्रानो जाला माबाफ्रानो जाला मारै जाबावनांगौ जाखो भाइरेल जानांसिगोन गामसा खुरलानानै देखायनांसिगोन जोंहाबो माने बेफोरबायदि माने मोजां भिडिअ सिम्पोल बानायग्राफोरखौ माने नाया आरो ना दानि मानसिफ्रा एकदम दुनियानि गाज्रि भाइरेल जानाय जाय मानसिया गाज्रि लामानि थांनायनि मानसिखौसो नायो आरो ना ओंखायनो सम भाइरेल जानांगौ आं ओंखायनो गामसा खुरलानानै टाउन गेजेर थाबायलाबायनोसै र' एसे भाइरेल जानाय गाइसमान बुजिदो आरो ना एसे नै आरो बेयावबो आखाइ बौबावदों आरो ना मानो होनबा बुंनो हाला आङो मा ग्रह नांनानै दं ओरैबो जाला ओरैबो जाला सौसिनो नागिरबाबो सौसिनो हाला मानखोनो नागिरबाबो मानखोनो हाला मा जानानै थाखो बुंनो हाला आं आंनि ग्रहखौनो आरो ओमफ्राय दा बुंनो थाङोबा बे साखिनिया ओरैबायदि गाज्रि आरो ना माने बे साखिनियानो जाया ओमफ्राय आं गारि गाखोलाबायनानै बङाइगावसिमसो थांलाबायनो गोसो जाबाय आरो ना लामायाव नायबाय था गवा थांनाङा सुइजारलेण्ड थांनाङा जोंना बेयावनो ओरैबायदि बरियाखा आरो ना मा नायनो गोसो गोमो गोथां मैगं थाइगं बेदर दावदर ना सालथे मा जानो गोसो बेदर एवनानै जा ना खामनाय लोंनो मोनखायो जेरावबो मोनजोबो सिन्था गैया आरो ना स' माने ओरैबायदि जादों बेयो आंना आखाया माने बिराद गाज्रि आरो ना नायथावथाव आरो ना स' मा होनबावनो दुखुनांथाव बाथ्रा गावबागाव किस्मत इसोरा अनबा मालाबा साक्सेस जागोन बेखौ साननानै थाबाय आरो ना आं थ' भिडिअखौ माने बिनि थाखाय बानायनाय जादोंमोन स' नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं गाइस स' माने गाइस आं नोंसिनि देखायनो आरो ना आंनि भिउसखौ माने जायाखै आरो ना मोनसे समाव डाइरेक्ट माने बिदि जागोन ना जायाखै बिदि जाया आरो ना गोलाव जाया माने मोनसे समाव नै जाबायमोन 33.436 साबसक्राइबार हो ओमफ्राय बेनिफ्राय भिडिअखौ नायसै डाइरेक्टलि ओमफ्राय नैबेफ्राव नैबेथ' नै 600 बारफोराव मैया हगारनाया माने 15 हर्स जाबाय आरो ना 4.8K भिउस ओमफ्रायहाय 5K 2 माने भिउसानो ओरैबायदि डाउन जागासिनो आरो ना माने 16K फैदोंमोन फैनाया सिगां समफ्राव ओमफ्राय नाय नोङो साननानै नाय नोङो सिगाङाव ओरैबायदि माने भिउसा माने फैदोंमोन आरो ना सिगांफ्राव नायदो सिगांफ्रावथ' गाज्रि नङा मोनसेबो बेफोरनिफ्रायनो नै स्टार्टिं लानानै मोनसेबो गाज्रि भिउस नङामोन आरो ना माखासे मोनफा मोननै थाखायो बेखौ बुंनो हाया गासिबो मोजांमोन आरो ना भिउसा माने आरो आं 6 मान्थजोंनो आङो माने मनिटाइज गुगल एडसेन्स जाजोबनानै माने इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोन्दोंमोन आरो ना ओमफ्राय नै दाथ' नै सिगांनि भिउसजोब आरो ना बे बुङाव बुरजा आं देखायजोबथ'ला ओमफ्राय दा नायदो मा ग्रह नांदों नैबेसोरनिफ्राय माने भिउसानो गैला आरो ना लाजिनो ना मिनिनो ना गाबनो जालाजोब्बाय आरो ना नायबा नै भिडिअखौनो जाला डलारबो गैया माबो गैया इखोन्थ' जालालै गाइसमोन हाबाब एबार मा होनबावनो दुखुनांथाव बाथ्रा आरो ना स' भिडिअ नायग्रा आदै फेमिलिफोर स' अननानै सापर्ट होलायदो आरो ना माने सापर्ट होलायदो जाहाथे थाबैनो मोजां सिगांनि बायदि भिउस फैफिनो आरो ना माने बयबो सापर्ट होलायदो शेयार खालामलायदो साबस्क्राइब खालामदो अननानै प्लिज आदै फेमिलिफोर आरो अननानै सापर्ट होलायबानो जाबाय आरो ना दा बेखिनि आसा थाबाय बयखौबो सापर्ट होगोन होननानै कमेन्ट हर आरो ना आदै माबाफोर गोसो जायोब्ला भुल जादोंबा माने माबा मोनसे लुबैदोंबा माने कमेन्ट हर आरो ना आदै
जेबो नङा स' बिदिखौ नायनो थाखाय थेंक इउ टाटा बाय बाय